हिन्जावा मा दाबो सिखारि जाखोब्रा सानजौलायलांबाय दाबो सिखारा मा एसे अलसिया हिन्जाव मोनखोलै आंलाय खामानियाव थांबाबो ओंखाम बोथिखौनो मोनजालाङा हाय हाय खाफाल हा फुङावलाय नोंहाबो संनानै जानानै थांनो हायोना हाब मा एसे मोजां बाथ्रा होखोब्रा बेलाय मा खिनो लादों नोंखौ मा खिनो लादों ओंखाम संनानै जाहोहरनो नङाबा बेरे फुंजानि आंबो नांलायनो गोसो गैखाया खिन्थु दा थाबैनो ओंखामा संना हराब्ला मोनगोन नों लावथिया दुगा हेलो मा जाखो आदा नै आं दुब्लियाव थांनोसै दा बाजैया ओंखामा संखाङोबा थाबनो लानानै थांबानो जाबाय ओंखामा दे जागोन आदा साहा खरसो मोनखो ना माखो बिसोरलाय आंखौ बेरे फुंजानि ओंखाम ओंख्रि संनो थिनो सङा माथो सोलाबाखै नै दुगा ओंखामा संदो आंहा एसे लोमजानाय मोन्दों दा नों दा मोजाङा ओंखामा थाब मोनजायाबा रागा जोंगोन दे जागोन बाजै सगायखोसो ना माखोसोथाय सान्दुं अखा खस्थ' खालामनानै जायाबानो उफाय गैलालै माथो एसे एनै फरायनायजोंबो साख्रिफोरखौबो मोननो थाङाबा दानि जुगाव मा खालामनांगौ जाखो बैसोआबो जाबाय हिन्जावाबो लाबाय दाना हनै हिन्जावनि आखाइनि संनाय ओंखाम बोथिसेखौनो मोनजाबोआ आथिखालनि संसार मा बुंबावनो बाबाबो बखाला मावनोसैलां hey दुगा दाबो जायाखै नामा दा नों दे रागा जोंगोन थाब हैयाबा ओंखामा औ बाजै जाबाय नै लांगासिनो दङ मासि अलसिया बिबाजै मोनखोब्रा आंलाय लोमजानाय मानसियाखि बेबायदि हासिं मबाइल नायनानै मिनिग्लाबला बायबाय थायोलै नै दुगा दा आंखौ नों दानो लोमजादों होनना खोन्थाहै दे ओमफ्राय लोमजाबाबो ओंखामखौ खस्थ' मस्थ' संनानै हरदों होनना खोन्थाहै दे जागोन बाजै खिथायजोबगोन आं ए टु जेड गासिखौबो नै नोंखौ मोजां खिथाहैनो मानसिया सावनासो हैजोबसै नै मानसिया बवा गाव संबावदोंनो ओंखामा मासि मोजांलै नै खिथाहैजोबसै फान्थाया हाब सानदुंआबो मा एसे गोसालै दसेसो जिरायनांसिगोनलै र' दसे जावबोनोसैलां ओ आदा ओंखामा लाबोबाय नै जाफैद' दे बुन दोनथ' ओमफ्राय नोंबाजैयालाय सिखाराखै दाबो नों फैनायनि उनावसो सिखारदोंलै आदा ओमफ्राय माथो खालामगासिनो दं नोंबाजैयालाय दालाय आयु रानिसो जाना दं आदा न'आवहाय सियाराव जिरायना मबाइल थुलायना मिनिग्लाबलायगासिनो दं गावखौ लोमजादों होननानै ओंखाम ओंख्रि संबावाखै आंसो संना लाजोबदों माबायदि हिन्जाव मोनखोब्रा आदा नोंलाय मा बिदिसो बिनि आखला थौ न'आव ओंखाम थोंखाम जेबो जाला फंबाय नायथारनि आं दिनै बे हिन्जावनि फादुरिखौ साला ओइ आदा र' बिदि नङा र' ओइ आदा र' बिदि नङा फै फंबाय फै हाय खिथाजोबनानै भुलसो जाबाय नामाब्रा ओरै सानदों बे मबाइलावनो दं आरो जानाया साला सैमा हिन्जाव नोंनि आखला बिदिसो ए जालालै जाला नों आंखौ सोबादों थाया आङो बे न'आव थां नोङो नोम्फा मिरामिस माहाजोननि न'आव मा एसे बायो नोंलाय खामानिफोरखौलाय ओंखामल' संनानै जानायखौनो बायो नामा मा संसार जानो बिदिबालाय होमबा नोंनि फंबाय मोजाङा गासिबो खोथाखौनो खोन्थाहैजोब्बाय मा खोन्थाया बेलाय नों बायदि गोसो गाज्रि नङा आंना फंबाया नोंनोथ' बुंदोंमोन ना जेबो खामानि मावनाङा आराम जिराय जाहोगोन होननानै दाना मा जाखो सिख्ला समावबा गोदै बुंना लाबोनानै दाना हाब बेफोरबायदि बाथ्रायालाय मोजां मोनलायनायाव बयहाबो जाखायो
आराम आरामलाय मोनजागासिनो दंखायोना ओंखामल'सो संनानै जाहोनांगौ नोङो बहा आराम आराम मोनजादों माथो सोरबा मानो सामफ्रामबो रायबाय थायो हाब नोंनि आखलावसो बुंजादों बेफोरलाय आं थाबाय थानो हानाय नंला बेबायदि न'आव जादों नोंसोर बिदा फंबाय सानैजों माबायदि जायो नायगोन नोंखौ हिनजाव बिमा बिफानि न'आव बिसिबाव थानानै जानो हायो आयै आयै आदा हाब मा जाबोखो आइ एफाराव हाखु दाखुनो नोंजामादै मोजां आंखौ बुनानै होखारहरदों हाब आंनि फिसाजोखौ लांनानै बेबायदिसो खालामहैदों पापिया मा जाबोखो नानि नोंबो नाङा बुनानै होखारहरबायना आफा हाब बिथि बियो र' लांनोल' फैहरदों बियो फैदो आइ फैदो न' सिङाव फैदो दे मोजाङै साजायबाव माल माथाफोरखौ एसे मोजाङै साजायनानै आबौ मालफोरा लाबोनांसिगोन फेदेरलांनो नाजा थाइसे थाइनैखौनो हिसाब लानो सोलों मालाय गुबुन हारिफ्रा बेफोरबादिजोंनो थांखुरलाय सोमखोर आबौ औ हामाथो नोंना आबैया न'आवसो थाना दंहैयो हामाथो जालाया ए आबौ खामानिखौनो थोनब्लाबो मावा ओंखायनो राग जोंनानै फंथामसो सोबादों आङो बेखौनो रागा जोंनानै थांनायखौ नुवाखै जाबाय आबौ मोजाङै बुजायनानै लायफिनदो नोंसोर दासो गोदान सोदान रायजो जानाय दे आबौ जागोन लायफिनजागोन बियो थाथ'दो दे आबौ थांदो दे बिदिनो खालामदो दे आबौ दे ओइ दुगा बहा थांनो नोंलाय ओइ आदा दखानाव आलु लायनो नागिरदां ओइ फंबाय दाथांसैलै दखानाव नोंबासो खारनायखौ मोनथिजोब्बाय बयबो सोंसैल' लाजिलायलांबायसैलां नोंबाजैखौ लायफिननोसै थौ बेखि फैगोन नालाय आदा फैबा फैबाय फैयाबा फैया नांगौबा हिनजाव गदाय लागोन आङो बेबायदि हिनजावा जिगाब बायदि दं आंनाव होमबाबो बेबायदि बाजार लामा सामा बरना बरसि लाबाय थाला आङो हजोंबा मा खोन्थाहैलायखो बेबा मा खोन्थाहैनो बेलाय आंखौ बुनानै होखारहरदों ना खोन्थाहैगोन थौ आदा थौ होमबा लायनोसै थौ थौ नायनोसै उनावहाय फैना फैया मा जायो आयै अ आयै ए माथो बिजामादै मोजांसो फैदोंलाय लागाव माथो फार्स्ट टाइमावनो मोजांसो बुंखाबाय मा लांनो फैदों नोंसोरो सोरखौ नांगौ सनास्रिखौ लांनो फैदोंमोनलै आयै ए होखारहरनानै बेयाव आरामसो लांनो फैदों नोंसोरो आं बहा होखारहरखोब्रा आयै गावसो खारबोदों फोथायाबा नै फंबायनाव सों औ आयै बाजैयासो खारबोदोंथ' आदाया एसे खामानि मावनो थिनदोंमोन बेखौनो बाजैया रागा जोंनानै खारबोदों सिरिथा बिदा फंबाय एखेखा नोंसोरो सोर दावराव जाफैबाय थादों बेवहाय नोंसोरसो मा लांनो फैदों नोंसोर बाव थौ सनास्रि थौ न'आव थांफिननोसै थाङा माथो आं मोजां लेंनायाव फैनोबा फै नङाबा खोथाया आलादा जागोन आं रागा जोंनांगौबा मा खालामनो नोङो हो मा खालामनो ओइ बुरिफोर नोङो फिसाजोखौ मोजां बुजायनो रोङाखैथ' फिसाजोखौ बहा बुजायनानै दोनहरनो फिसाजोंसो उल्था लोगो जाफैदों नोङो आं मा बुजायरोङाखै हा आं मा बुजायरोङाखै आंनि फिसाजोआ थिगखा नोंसो आदा फाग्ला थारगज' आं नोंसोरजों नांलायनो गोसो गैया मोजां लेंनायाव थौनोबा थौदो थौफिनदोलै बाजै थौफिनदो नै नोंसोरो जोंनाव दावराव खालामबाय थानांला दा आदा फैबा फैजागोनसो नोंसोर मा खालामनोब्रा नोंदायालाय मा खालामनो होमब्ला थांमाराथ' नोङो ओहो आं थाङा नै आयै खोनासं सनास्रि दिनैनिफ्राय नोंसिनाव आगानबो गैला आरो नोंसोरजों जेबो सोमोन्दोबो गैला थौ फंबाय थां नों बादि बिजामादैखौ आंनोबो नांखाया थां नों बायदि हौवाखौ आंनोबो नाङा ओइ आदा मानसि होदलाबायखो गेटखौलाय आच्छा फंबाय नोंबाजैथ' फैयाखिसै आरो बेहाय सोमोन्दोआबो सिफायनानै फैबाय दा मा खालामनांगौ जाखो मा खालामनो लाबोगोन आरो सासेबाव लाबोनायाथ' गिदिर खोथा नङालै फंबाय नाथाय समाजनि मानसिसो गाज्रि होनगोन ना सोलियोलै आजिखालि सोलियो आदा बेफोरखौ सिन्था खालामना लाब गैया जेबो नों लाबोग्रोदोलै फंबाय बेफोरखौ बाद होदोलै आदा थौ उनाव थांग्रोनोसै ओइ र' मा जाखो जोंनि न'आव मा दावराव खालामो नोंसोरो हाब जोंथ' नोंनावखौ मोजाङै मोजां लायफिननोसो थांदोंमोनब्रा जोंथ' दावराव खालामनो थाङाखैमोन ना
औ जोंथ' बाजैखौसो लायनो थांदोंमोन ना जेबो दावराव खालामनो थाङाखैमोन ना जों नों साला आंनि बिनाखौ बुनानै होखारहरग्रा नोङो हेद सालानो आंखौ सोबाबाय है माथो बोखानायखा दा होदो हमना आदा। होदो। बिसारा जा जायो जाबाय थागोन बियो दा होबाय थायो खारबाय साला खारदों दाना